लांनानै बुथारदों मबेयाव बामोनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव ओमफ्राय नोङो बाबाखौ गोसोआव दंना गैया? गोसोआवथ' गैया। मुंख्लंनि थाखायनो दिनैनि बर' हारिया जि स्टेजसिम मोनफैदों बे मुंख्लंखौनो बिहोमानि थाखायनो मोनफैदों। दा बेबायदि मुंख्लंफोरखौ हारिनि थाखाय जाय जायगायाव जिउ बाउसोमबाय बिसोर बिथांमोनखौ दिनै अपमान खालामबाय थानाय जादों। दिनै गोबाङानो बुंनो नागिरो जे इमसनेल सेन्टिमेन्ट दङ होनना जोंनि दैदेनगिरिफोरा। जुदि थारैनो बिथांमोना इमसनेल सेन्टिमेन्ट दङमोनबा मुंख्लंफोरनि सायाव दिनै जा स्टेट गभर्नमेन्ट आरो दिनैनि बिटिआर सोरखारा जाबायदि जोंखौ लाजिफोनांगासिनो दङ बेखौ बिथांमोना सुबिदाखौ होनाय नङामोन। दिनै नोंथांमोना मिथिगौ मिडिया जे थांनाय 2017आवनो स्टेट गभर्नमेन्टआ मोनसे खोथा फोसावदोंमोन जे आगोलनि बिएसि बिटिसि एकर्डसिम जायफोरा मुंख्लं बिमुंखौ मोन्दों दा बिथांमोननो 5 लाख रां होगोन। लोगोसे आसाम आन्दोलनाव जायफोर मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख होगोन होनना बुंदोंमोन। दा बिनिनो हारसाफोरनो होलांबाय। जोंनि बर' मुंख्लंफोरखौ मोखां साइडआव खालायना बेयावबो दोनबाय। दा बिनि उनावहा बिटिआर एकर्डआव लिरखानाय थानाय बायदिहै दा जों सानदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों जा मोननांगौ जाय दुखुथिया जोंहा न'खरफोर दं जाय बिसिया दिनै रावबो गैला दा बिथांमोना 5 लाख मोनोबा जथेस्थ' गोजोनगोन होननानै दा दिनै नुबाय 2.5 बोसोर पार जालांबाय। दा बै 2.5 बोसोर पार जालांनाय उनावबो दिनैसिम बिथांमोना होनायनि माबाखौ लायाखै। दाख्लै मोनसे खोथाखौ बुंलायबाय स्टेट गभर्नमेन्टआ जे 26 जानुवारि खालि बिथांमोना बुंदोंमोन जे 2000 सासेनो जों होसिगोन 27 जानुवारिनिफ्राय आराम्भ खालामनानै जों होलांगोन। दा बेबो मा जादों? दा बिथांमोना बुंबाय बिनि लोगोसे जोंनि जा जों माहारियारि आफादनि जा आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन जे 2000 सासेनो मुंख्लंफोरनो होलांनाय जासिगोन। ओंखायनो जोंबो सानदोंमोन जे सानैसोआ मोनग्रोथोंसै मोनसिगोन जों उनफोराव जोंहा होलांबाय थागोन। हयथ' मुंख्लंनि लिस्टफोरा क्लियार जायाखै। दा दिनै लासै लासै बिथांमोना मा खालामदों बेखौबो खमायनानै सोरबा 400 बुंदों आरोबाव दाख्लै खमायनानै 200 साबानो होना बुंदों। दा बेफोर जानो थगायनाय जायाखै लाजि फोनांनाय जायाखै। होयोबाथ' डाइरेक्ट होनांगौ। दा बेखौ बिथांमोना माहारियारि आफादनि सासे आफादगिरियाबो दोंफायो बिथाङानो बुंनाय। दा बिथांमोनाबो एसे बुंना होनांगौमोन मुंख्लंफोरखौ थगायनाय जादों मुंख्लं न'खरखौ थगायनाय जादों। मुंख्लंफोराथ' हारिनि खारनाव जिउ बावदोंमोन थाखानि खारनाव बावाखैमोन। मुंख्लंनि बिनिमयखौ बिथांमोना होनो हाया। जायफोरा मुंख्लंनि बिसि बिथांमोना बे सिख्ला बैसोआवनो खाफालनि सिन्दुरखौ दिनै खोमानानै आलाय आथानैहै जिउ खुंबोनांदों बिथांखौ बिसोरसो मिथिगौ। जाय बिमाया गावनि फिसाखौ हारिनि थाखाय बावबाय बे बिमाया दिनै बे आलाय आथानि जानानै दं। बिथांमोनखौ बिथांमोना नायफैयाखै आरो बे रांखौ मोननाय बायदि बिथांमोनाबो संसिगौमोन सानदोंमोन। दा बिदि थगायबाय थानाया सोंखारिथावना आरो बे अपराधबो जादों आरो बेनिखायनो डाइरेक्ट जों सोंखारिदों। दिनै मोनसे खोथाखौ बिथांमोना बुंदोंमोन जे सोलायनाय सोरखार जोंबो आसा खालामदोंमोन सोलायनायाव बायदिसिना जोंहा एसे एनै जा डेभेलपमेन्ट बे सोलायनाय फैगोन बिटिआर एकर्डफ्रा जाफुंगोन। नाथाय दिनै जिथु सोलायनाय लाबोबाय जिखिनिखि जों मुंख्लंफोरा जायनि जाहोनाव जिउ दान होआखैमोन जेखौ जों मुंख्लं न'खरफोरा लुबैयाखैमोन जोंनि रायजो राजा लुबैयाखैमोन बेबायदि सोलायनायखौ दिनै नुनो मोन्दों। दिनै सेथि सोलायनाय होनबा जों नुनो मोनो बिएसि बिटिसि एकर्डनि गेजेरजों जिथुनिखि जोंहा पावार मोन्दोंमोन 40टा बिफानखौ सामलायनाय पावार मोन्दों बिथांमोना जाबायदि सामलायदोंमोन बिथांमोननि बे दफाफोरनि बे बिफानफोरनि गेजेरावनो बिथांमोन इएम एमसि लाजियाव नांगौ बिफानफोरखौ बा अनुदानफोरखौ होदोंमोन लामा सामाखौ बानायजोबदोंमोन। नाथाय दिनैनि जा सोरखार बे फैनायनि उनावहा बेफोरनिनो खायफोर बिफानखौ स्टेट गभर्नमेन्टआ हरफिनबाय। बिनिफ्राय जाय एमसिएल इएमआ बे समाव फान्ड राननो हादोंमोन दिनै 2.5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो फान्ड राननो हायाखैसै मानो पावारखौनो बिसोर गथायजोबना लाबाय। बे सोलायनायखौ जों लुबैजायाखैमोन। आरो नैथिया सोलायनाय होनना बुंनो हायो दा बै समाव जिथुनिखि बिटिसि एकर्डनि गेजेरजों खायफा पावारखौ मोनो बिथांमोना बिटिसि सरकारा बे समाव थानाय गोबां लाइमोनफोरनो साकरि होलांदोंमोन। दिनैनि सरकारा बे लाइमोनफोरनो साकरि होनायखौ बन्द' खालामना दोनदों दिनैसिम सासेबो होनो हायाखै। आरो मोनसे खोथा बिएलटिनि जा एकर्ड जादोंमोन एबसुनि जा एकर्ड जादोंमोन बेफोराव बिएलटि हानजानि जेसेबां दावहारु दंमोन सोद्रोमा दंमोन लिडार दंमोन बयखौबो ज' खालामनानै बिसोर खामानिफोरखौ मावलायदोंमोन। बिटिसि एकर्डनि जाफोर दफा बेखौ रायलाय मावदोंमोन आरो जायफोरानोखि बे आफादफोराव दंमोन बिथांमोननि न'खरखौ बिसोर फोसाबनानै होदोंमोन साकरिनि बेब'स्था खालामना होदोंमोन बिथांमोननो। खिन्थु मुंख्लं न'खराव थालांदों। दिनैनि सोरखारा मा खालामदों बिटिआरआ जोंनि एनडिएफबिआव जायफोर 34 बोसोर मुभमेन्ट खालामना फैबाय बिथांमोनखौ गोदाव सोराव खालामना दोनबाय सोरखौबा जेलावनो गारबोबाय। दा जायफोरा नै गोथाङै दं न'खराव दं बिथांमोना आलाय आथानि जानानै दङ खुनु संस्थापन गैया मा खालामगोन मा मागोन। जायफोरा दैदेनगिरि बिथांबो बिभाजन खालामनानै दोनदों। दा बेफोर सोलायनायखौ जों लुबैजायाखैमोन। आरो मोनसे खोथा सोलायनायखौ जों बिथांमोना जों नुनो मोनदों जे आगोलनि जाथे सरकारमोन बे सरकारा मोनसे खोथाखौ बुंदोंमोन
40% मावबा 50% मावनाय खोथा बुंगोन दिनैनि सोरखारखौ जा नुदों बिथांमोनाथ' 5% मावबानो 95% मावनायनि खोथा बुंदों नोंथांमोना नुदों 95% मावबाय होनना बुंदों माखौ मावखो बिथांमोना जुदि 95 जानायमोनबा दिनै जायफोरा जेलाव दंमोन बिथांमोना ओंखारनांगौमोन जायफोरा दिनै आफादनिफ्राय ओंखारबोबाय सारेन्डार खालामबाय बिथांमोन संस्थापन मोननांगौमोन मुंख्लं न'खरफोरा संस्थापन मोननांगौमोन बेफोरखौ मोनाखै मुंख्लंनि बिनिमयाव जों मोनसे खोथा सानदोंमोन जाफोर जोंहा इनस्टिटिउसन्सफोर फैदो बेफोरनि गेजेरजों फैबाय थानाय लाइमोनफोरा जाहाथे सोरांनि पहरखौ मोनो बिथांमोना जायगायावनो थानानै फरायनो हायो दा बेफोरनि गेजेरजों जाहाथे मानब सम्पदा ओंखारलाङो बेफोरखौ नुयोबा जोंहा मोजां मोनगौमोन आरो जों सानदोंमोन जे इन्डास्ट्रिफोरखौ जुदि बानायनो हायोबा जोंहा जिथुनाखि लाइमोनफोरा बाहेरायाव थांनानै जों खस्थ' खालामनांदों गोबां हालाय हाथानि जानो गोनां सोरबा जिउ गोमानो गोनां जादों बिथांमोना जोंनि एरियायावनो खामानिफोरखौ मोनगोन ना बेफोरनि मोनसेखौ जों मावजोबनाय नुवाखै मोनसेबो मावनाय नुवाखै बबेखौ लाना 95% बिसोर जाफुंनायनि खोथाखौ बुंदों दा बेफोर खोथाखौ जों बुंनो गोनां दिनै जों बुङा सानदों मा बुंनो गोनां जाहैदों बिथांमोना दिनै माबाखौ बुंदों जे दाखालि सासे एक्स इएमआर मोनसे खोथा बुंदों बिपिनो बियो बे मोनसे खोथा बुंदों जे मोजां खोथा बुंदों जे जायफोरानोखि दिनै सोरखाराव दं बिथांमोना बिपिएफखौ रायबाय थानायनिख्रुइ बिपिएफनिसो बांसिन मोजाङै मावनाय खिथिनांगौ आरो महा मावदो देखायनांगौ दा बेबायदिसो जोंहा उन्नति जागोन दा जायफोरानोखि बिटिसि बे समनि बिटिसि सोरखारा मावदोंमोन बेखौ जों नुखादों दिनैनि सोरखारा मा मावखो बेखौबो देखायनांगौ आं मोनसे उदाहरन होनो सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बिसोर बुङो आं खैराबारि टाउननि 1 किल'मिटार गोजानाव आंनि गामिया आरो आंनि गामिजों नांजाबनानैनो जोंहा बै कलेज दङ खैराबारि कलेज खैराबारि हाई सेकेन्डारि दङ अलंबार गोजौ फरायसालि दङ गेजेर फरायसालि दङ हातिबिल मेडिकेल दङ आरो बे लामाजोंनो जोंनि जिथु गामिजों फैनाय जिथु राजा लामा बेनि गेजेरजोंनो जोंहा इउएन एकाडेमियाव थांनाय बाथौ आश्रमाव थांनाय गासै फरायसुलाफोरा थांलाय फैलाय खालामो बेजोंनो गुवाहाटि मंगलदै थांनाय जेसेबां बास दं बेजोंनो थाङो बे लामाया दिनै ओरैबायदि अबस्था जादों आं नोंथांमोननो होगोन दा साइडआव बिसोर थांनो हानाय खुनु माबा परिबेक गैया सब साइड दै जाना दङ मेन लामायानो दै जाना दङ बे 2.5 बोसोराव दा बेबायदियावहाय माबोरैहाय दा गथ' गथाय बेयाव थांलाय फैलाय खालामगोन दा बिसोर सुइजारलेण्ड बानायनाय खोथा बेयो दिनै हाखर जालांबाय आरो जुदि 2.5 बोसोर थायोबा बे दिनै गारि सालायनाय दैज्लाङाव बेयाव दैखर बायदि जाना थागोन दा बेबायदि अबस्थायाव बिसोर सुइजारलेण्ड बेखौथ' जों लुबैजायाखैमोन ना मावनांगौ रास्ता पदलि मावथो बायदिसिना मावथो बेखौ सोलायजानायखौ लुबैजादोंमोन दिनै जों खावलायगोन जायफोरा दिनै जेलाव दङ जायफोरा मुंख्लंनि न'खरफोरा आलाय आथानि दङ बिसोरखौ नायफैनांगौ बिथांनि जाफोरा खोथा होदों बेखौ मोजाङै मावनांगौ जे खोथा होदों बेखौनो मावनांगौ जे जुदि बिथांमोना होनो हायाबा हाया होनना बुंनांगौ होयोबा होयो खिन्थु थगायनानै लासिंसि खालामबाय थानाङा रायजो राजाखौ थगायनाङा बेखौ खावलायगोन लोगोसे बिथांमोना आरोबाव मोनसे खोथा बुंबावदोंमोन दाख्लै बावैसो प्रमद बर'आ दा जोंनो 200 साबानो होगोन होनना बुंदों दा 200 साबानि होनायनि उनावबो बिथांमोननि आखायाव 25 कोटि थाखा दङ होनना बुंदों जुदि 25 कोटि दङबा जोंनो मानो होआखै मुंख्लंनि फैसाजों 25 कोटि दङ मारोबा बेखौ मानो रानाखै दाखालि आं दैया मोनसे माबाजों मेसेजजों मोन्दों दाखालि बिसोर जितिया काउन्सिलनि एसेम्बलि जदोंमोन बेयाव सासे सोंदोंमोननो जे मुंख्लंफोरनि जा एक्स कैसिया बेखौ मानो होआखै होननानै बेयो फानदोंना गैया बेयाव बिथाङा बुंदोंमोन जे 200 बेसेबा कोटि थाखा दंखायो होननानै जुदि दोङोबा बेखौ मानो बाहायबाय थादों बियो गाव महाबा मा नलेज फेस्टिभेल बानायदों माबा बानायदों मुंख्लंफोरनि आगोलाव होग्रो बिनि उनाव मा फैसाजों लाबो गावसोरनि फैसाजों बेखौ आलादाहै बानाय खिन्थु मुंख्लं फैसाखौ बिथांमोना मानो बाहायबाय आरो बेयो बेखौनो बुंनो गोनां आरो जों बुंदों जे नै साननैसो उनाव जों मार्चखौ नेबाय मार्चआलासो टाइम होदोंमोन बिनि उनाव जों एप्रिलाव लामायाव ओंखारगोन जोंनि ओंखारनायनि जाहोना जाहैबाय एकर्डनि जाफोर दफाफोर जोंना जायफोर आलाय आथानि जाना दङ जेलाव थानाय बायदिसिनाखौ जों दिहुनजोबनांगोन बेखौनो खावलायो